जायखौ थैनो बायदि मोजां मोनो बेखौ बावगारनो गोब्राब। मा बावगारनो हायासै? ना जों गावखौनो थगायनानै दोनो बावगारबाय होनना। औ दाबो नोंखौ मोजां मोनो, औ दाबो नोंनि खोथा सानो, नोंनि मोजांखौ हास्थायो। थार गोसोजों मोजां मोनदोंमोन नोंखौ, बेनिखायनो नोंनि गासै खोथाखौ मानिदोंमोन। नोंनि खुथार खुथार खावलायनायाव गोसोआव अन्थाइ दोननानैब्लाबो नोंनि खोथाखौ जाफुंहोनो नोंनिफ्राय गोजानाव फैनांदों। मानोना नों बेखौनो लुबैखादोंमोन, आंनिफ्राय गोजानाव थाना सोरबा सासेजों गोजोनै थाहैनो। जानांगौ दा नों गोजोनैनो दं। नाथाय आं दि नोंखौ माब्लाबो दुखु होआखैमोन। नोंनि थाखायनो सिखिरि मानसिफोरजों जुजिदोंमोन। गासै खुसिखौ नोंनोनो होनो नाजादोंमोन। नाथाय हरखाबनो मा जाखो? बोथोरा सोलायनाय बायदि नोंनि गोसोआबो दसेनो सोलायबाय। औ गोसोआलाय बायदोंमोन, गोरबोआबो खामग्लिदोंमोन, थेवबो आं मोजाङैनो दं। आरो आंनो नोंनि जेबो गोनांथि गैला। आवगायबोबाय आं दावबायनाय लामायाव। थांखांनाय गोसोखांथिफोरखौ सिमां सानना बावगारबाय आं। थेवबो गोसोजों मोजां मोनदोंमोन, बेनिखायनो नोंनि खोथा गोसोखांना दिनै फंनैसो गोसोनि रावखौ रेबगननि साहाराजों खन्थाइ सुजुबाय आं।